ओमफ्राय बे प्रमद सार हेरेंगा सारमोना गोविन्द सारमोना होनदोंमोन नोंसोरनि न'खरनि थाखाय जेबो सिन्था खालामनाङा जोङो खेबथामसिम थांदों बे खेबथामसिम थांनायावबो जोंखौ बेबादि सोलिहरो आरो बुंहरो नोंसोरो मोननांगौ मोन्थायखौ नोंसोरो मोनगोन होननानै नाथाय दिनैसिमबो मोननो हायाखै जोङो गोबां खस्थ'जों जोंनि फिसाफोरखौ फोरोंना खुलुमबाय लोगोफोरा दिनै नोंथांमोननो माखासे आपडेटफोर लानानै फैदों नोंथांमोना गासैबो आपडेटखौ मोनथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय। गिबि आपडेटआव दङ दिनै जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया काजिरङा नेशनेल पार्कआवहाय नायदिंफैदों। नि समायना मिथिंगाखौ नुनानै बिथाङा गोजोननायखौ फोरमायदों। गसाइगाव जिल्लायाव दिनै BPFनि मोनसे गिदिर जथुमा जानानै थाङो। बेवहाय आगुनि BTCनि लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिया खौरांगिरिनि गेजेराव ओरैबायदि फोरमायो। बे जथुमायाव गासै 20,000नि बांसिन गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरा ज' जादोंमोन होननानै खाम्फा बरगयारिया बुंदों आरो बियो बुंबावदोंदि बेनो मोनसे सिन दि पाब्लिकआ जेब्ला इलेक्शना जागोन अब्लानो BPFनो भट होनो थाखाय बिथांमोना थियारि होननानै खाम्फा बरगयारिया बुंदों। पाब्लिकफोरा इलेक्शन जानाय समखौल' नेगासिनो दं होननानै बुंदों। दिनै क'क्राझार जिल्लानि थिनालियाव बिटिआर सरकारा चेक राननाय मोनसे जथुमा खुङो। बे जथुमायाव गासै 786 सेल्फ हेल्प ग्रुपनिबो बांसिननो 25,000 ग्रुप मोनसेयाव राननानै होयो। जाहारबारि ओमफ्राय नोंथांनिया फिसाला ना फिसायानो ने ओमफ्राय बेसे गोबाव जाखो ओरैनो जिउ गोमालांनाया? 15-16 जाबायदां। 15-16 बोसोर ने? फोरमायहरनो मानि बे 5 लाख थाखा मोनगोन होननायखौसो मानि लुबैदोंमोन आरो गुबुन फारसे क'क्राझार जिल्लानिनो सिङाव थानाय पाटगावनि मुंख्लं जालांनाय न'खरनि आइजोफोरा दिनै गावसोरनि मोननांगौ जि सरकारनिफ्राय 5 लाख बेखौ मोननो थाखाय बिथांमोना गोबां दुखु दाहानि गेजेरजों इउटिउबनि गेजेरजों फोरमायदों। बेवहाय सोरहाबा बिसा सोरहाबा बिसाय सोरहाबा फंबाय बेफोरबायदि आलादा रायजोनि मुङाव सोमावसारनायाव जिउ गोमानांबाय। बिथांमोननि जि मोननांगौ मोन्थाय बेखौ लानानै बिथांमोना गोबां दुखु दिनैहाय। बिथांमोना गावसोरनि संसार जानायावहाय गोबां खस्थ' मोनदों होननानै दिनै फोरमायदों आरो बिथांमोना बुंबावदोंदि जुदि बे 5 लाख रांखौहाय बिथांमोना MP इलेक्शननि सिगां मोनाब्ला बिथांमोना बे इलेक्शनावहाय जि दानि सरकार बे सरकारनो भट होआ होननानैहाय बिथांमोना फोरमायदों। नोंथांमोना बिथांमोननि भिडिअ' एबा बुंनाय रावखौ खोनासंनोब्ला नोंथांमोना derhasar islaryनि इउटिउब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। दिनै चिरांनि फानबारियाव हाग्रा बिफानआ पुलिसजों लोगो नांनानै 3 फलानफोरखौ हमनो हादों। जाय फलानफोरा हाग्रानि जिब जुनारफोर मैहुर खालामनानै फाननाय हाग्रानि माखासे मैहुर खालामनानै जिब जुनारनि अंगफोरखौ फाननाय बेफोर खामानिखौ मावगासिनो दङमोन। बे 3 फलाननि मुङानो जाहैबाय खोदोंगुरि गामिनि अशक ब्रह्म, धनसिं गयारि आरो लारुगाव गामिनि बेरग' मोसाहारि। बे 3 फलानजों लोगोसे माखासे आखाइजों बानायनाय हाथियार बानायग्रा आरो माखासे जिब जुनारनि गुबुन गुबुन अंगफोरबो मोननाय जादों। बे 3 फलानजों लोगोसे माखासे 3 फलाना खारखोमानानै दंबावो। बिथांमोननि मुङानो जाहैबाय धनसिं ब्रह्म, मंगलसिं गयारि आरो मिथुन मोसाहारि। सापागुरि खख्लाबारि आन्सलिक एबसु आरो थावदारानि इउनियन एबसुनि मोनसे गोख्रों हाबाफारि। बिथांमोना बाक्सा जिल्लानि सिमला बेन्दों पुलिस थानानि सिङाव थानाय दावदारायाव ड्राग्स जाग्रा लोगोसे ड्राग्स फालांगि 2 सुबुंखौ हमनानै पुलिसनो गथायदों। देबजित स्वरगियारिया ड्राग्स फालांगिमोन आरो कृष्ण गयारिया ड्राग्स बायनानै जाग्रामोन। बिसोर 2खौ हमनानै थांनाय मोनायावहाय पुलिसनो गथायो। ड्राग्स फालांगिनिफ्राय गासै 25 कन्टेनारखौ जब्द खालामनो हादों आरो बेनिनो 10 कन्टेनारा आबुं ड्राग्सजों दङमोन। मोनथिनो मोननाय बादिब्ला देबजित स्वरगियारिया सिगांनिफ्रायनो ड्राग्स फाननानै गुबुन माखासे सुबुंफोरखौ ड्राग्स जाहोबाय थादोंमोन होननानै बुंदों।